बुहुमनिफोरखौ सेजा दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों दुलाराय फरायसाफोर जिउ लावथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि फुंबिलिनि हाबाफारि बायदियै दिनै बोथोरनि एसे उसुबिदानि थाखाय जोंनि फुंबिलिनि आर'ज फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारि जोंनि लेंहरजानाय आलासि बिथांमोना बेयाव बाहागो लानो हादों। एबसुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे लोगो आफादगिरि सानै आरो लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां मुंख्लं बालिराम बर' बिथांनि बिनानाव मनमति बर' बायदियाव बिथाङा बाहागो लानो हादों। दसे समनि उनाव जोंहा सावरायमेल दङ आरो बेनि बेखेवगिरि एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिन्द्र मुसाहारि आरो बेयावनो लेंहरजानाय बिथा खालामनानै बर' हारिया थांना थानायनि थाखाय सिमां नुदों। जोंनि जे एसपिरेसन बे दाबो जोबाखै आरो बे एसपिरेसनखौ लानानै जों हाबा मावलांबावनांगोन। राजनैतिक भाबैनो जा बा गणतान्त्रिक भाबैनो जा जोहोलाव बालिराम बर'आ जि थासारियाव मुंख्लं जाबाय आरो बिथां बायदि भारत राष्ट्र आरो आसाम सरकारजों जुजिनायनि समाव मुंख्लं जानाय गोबां दंबावो आरो माखासे सम आरो थासारि फैबाय थानाय समाव मोनसे गुसु मेलेमनि गेजेरजों राफोद मेलेमनि गेजेरजों बयबो बुजिलायनायनि गेजेरजों बयबो संशोधन खालामलायनायनि गेजेरजों आरो आत्मसमालोचना खालामनानै बेखौ कारेक्सन खालामलायनायनि गेजेरजों बर' माहारि दानायनि थाखाय बयबो बाहागो लानांगोन। आङो बे बाथ्राखौ गिरि महरै हांख्रायजानाय मानव गेदेर मुस्लिमा मनमति बर' बिथांखौ बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय 뭐야? 맞지네? 그래. 되겠어요? बे समाव जोङो 1 मिनिट दाहा बावग्रोगोन कन्डलेन्स खालामग्रोगोन। बेनि उनाव जोङो नुजानो हानाय आलासि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन। बे समाव आङो एसे सिगाङावसो नुजागोन थांबा बर' बिथांखौ बिबार बावनो थाखाय बे समाव खावलायबाय आरो बे समाव नुजानो हानाय गासै माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन फोरोंगुरु बिथांमोन दुलाराय फरायसाफोरनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ फारि फारि बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय। आं रावखौबो आङो मुं खारिलायनो लुबैयासै। जायफोर बिथाङा मोना सारियाव गसंनानै दङ गासैखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय आङो खावलायबाय।
बे समाव बाहागो लानो खावलायदों आरो बिर होजेनगिरि मुस्रि खगेन बसुमतारी मानव गेदेर बिथां आरो भिजुएल नेलसन दैमारि मानव गेदेर बिथांमोनखौ बे समाव बिर होजेननो थाखाय आं खावलायबाय आरो गासै आलासिखौबो बे समाव फारौ बिर होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। बर' हारि खौसे जा, बर' हारि खौसे जा। आरो बे गोथार बिमानि मोदैखौ लानानै सुजुनाय बे मेथाइखौ खननानै होलांबाय आरो आं बै समाव लखनऊ फरायबाय थादोंमोन अब्ला बे मेथाइखौ लखनऊआवनो रेकर्डिं खालामनाय जादोंमोन मुंख्लं केसेटआव। दा बेखौनो गासैबो जोंनि बर' माहारिनि आदाया जा गोसो होनानै लिरदोंमोन सानना लिरदोंमोन बेखौ दा आं एसे खोनासंनोसै। नाथाय आंहा बेबायदि प्रेक्टिस गैला थेवब्लाबो आङो नाजानोसै। नोंनि बिखानि दाहोना दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा पुराना दाहोना आरो बे पुराना दाहोनाखौ नोंथांमोना हगारनानै लाना दा गोदान दाहोना फैदों। बे दाहोनाया जाहैबाय बनसु, बुजिना? बनसु गोदान दाहोनायाथ' ओंखाम जाखांबाय दायो जादोंमोन आरो थांग्रोनोसै बिथिङा जोबाखै थेवब्लाबो थांग्रोनोसै आरो जों ओरैबायदि आरोना। बे दिनखालि ओरैबायदि आरो जों ओंखाम जाबाय थांग्रोनोसै।